क्या बात तुंजलि क्या बात अरे वाह बो जोंनाबो न'आ लाइट जाबायलै जाम्बा नोङो थिग्ला हाब एथ' मोजां साजायबाय नोंबो मोजां नुदोंना नुवाखै हो नुदोंब्रा थेवबो मानसिफोरनाथ' मालाय जा मोजां मोजां बाव ओंथ' आरो थिग्ला मालाय बयनाबो जि मोजां मोजां साजायदोंलै आयु हाबाब थेवबो जेबो नङा दे जोंनाबोथ' गैद्रायै नङाना औ आब' जासाबबाय दे ओइ जाम्बा आंहाथ' ओमफ्राय सानमोननावसो थांसै सानमोननाव बेयो लांफैनो नागिरदों आंखौ मालाय गावसिनाव लाङोनो ए होमबा गुमाया नोंखौ लांफैनो नागिरदों खारस'नहैनोसो नागिरखादोंदां गावआ खोन्थाहैनो आइनो ओइ जाम्बाथियानो जानला मानला दाबुं गथ' थेख्ला जाला बेबायदिनो थेख्ला थासिगोन नोङो मोनगोन नों साननिफ्राय बिदिबा मेथाइ जानो होनो नाङा होनजागोनलै आदा साना गुबुन बायदि नङा आंखौ अनखायो होखायो मालाय बा कनफिडेन्ट लेभेलाबो नायनाय जेन साना आंनि लोगो नङा गावनिसो औ आंनिबो लोगो जायोना बे साननि थाखायनो जाबाय फैबानो मेथाइ जानो न बाबु मेथाइ जानो ला ओरैबायदि ला होनलायलायबावोना बेखायनो आंखौसो मेथाइ जानो बुंनांगौ न तुनजुलि बेखौ मेथाइ जानो लाखिदो होननांगौ ना आरोथ' आंबो मोजां मोनो मोननाया बेबायदि मेथाइ जानो फैसा होलांग्राखौ मालाय जिखि जानो दासान आंहालाय मुवा ओइ आब' चक्लेट बमखौ गावहैनोसै फैदो आंथ' दहाय दादिनि दखानावसो लायबावदों ओमफ्राय बे केलेन्डार ओमफ्राय थालिर बमखौ लाबोदोंना लाबोआखै गावनांगौ जोंहा ने लाबोदों ओमफ्राय बे फैसा थोआबाना दाहाय नों हरबाव दे लायबावगोन आङो जागोन दे बिब' फंबाय जोंहा गावगोन ओमफ्राय लुथुमोनाबो गावहैगोन दे बिस्राबो गावोथ' आसथ' दिनै आङो बमजों उराय होजोबगोन फै सोरबा दुश्मन फैबा दाबायदियावसो मोननांगौ उराय होजोबगौमोनलां बमजों ओमफ्राय थिग्ला जोंनाबो जासाबबाय दे जोंहा लाइटबो ओमफ्राय आलारि बाथिबो सावबाय ओमफ्रायथ' बमबो एसे एनै बायबायना बेजों जासिगोन दे जोंनि दिवालियाबो औ आब' ओमफ्राय नै जाम्बा मेथाइ हजोंना मादैमोननाव मेथाइ गोथाव गोथाव होथारलै नोंसोरनोबो लाबोगोन दे आङो औ दे होमबा आंबो थांफानो थाङा अबाव सिथिंसो थानो जाम्बा गथ' बे मानसिया बेरायबाय थानाङा आंखौबो आलासि जानो लिंहरबाय थाबाय नालाय ओंखायनोसो आया मेथाइ राननो थिनदोंमोन आया ओमफ्राय मानसिया बहा थांखो बियो दा दसे उनाव जागोनसो बुंदोंमोन ओमफ्रायथो बहाथो फैद' मेथाइ जानोसै बहा थांखो ना जायख्लं बाबुजोंसो बम गावहैलायबाय बेलाय बिदिनो जागोन बियो आंनि मेहेर फैनानै ओरैबायदि मोनबाय आं जिउआव जे आंनि खुसिया फैफिनबाय माने आंनि जिउआव दासो जिउ फैनाय बायदि मोनबाय आङो ओमफ्राय दिनैहाय ओरैबायदि बम गावबाय थासिगोन आरो आंथ' मेहेराबो लाजाखिया दहायनिफ्रायनो गावदों दे जियानो जा एसे न'नि फेमिलिजों दासो फैनो मोनदोंना रंजाथों दे नों जेखौ गोसोना मेहेर बेखौनो खालाम मानोना नों गैयिया बेसेबा गोबाव जाबाय आरो जोंथ' नोंखौ माब्लाबाबो नुनाय नंलासो सानबायमोन नाथाय आफा इसोरनि अननायाव दिनै नोंखौ आंनिसिम थिनहरफिनबाय बेबो मोजाङै मोजां मा खालामगासिनो बेलाय हारसिं बेबो मेहेर थानायावनो खोमसि दौसि हारसिं मा सानबाय थाखो र' बम गावैनो लेंहैनि आङो गिबाय आरो नोङो बेबायदि सिगियो आरो ओइ बमसो गावबावसै आं बम आं गियो होनदों खाथियाव गावनाङा बैथिं गावै थां ओइ मा जानोब्रा गिनाङा नै रकेटबो गावबावबायसो आङो जाबाय होनदों आं गिसोयो ओइ बमा बे फोजोबबावबायसो जाबाय होनदों जाबायब्रा र' बम गावनायालाय मा जानो ना मेथाइ जाहैनोसै ना ओमफ्राय थुदो दानो जायो नामा मेथाइफोर बाद दे ओमफ्राय नोंथ' जि गिसोयो ना र' राजा जायख्लंजों थांनि आङो थाथ' दे बांद्राय बाहेरावबो थानाङा गगा मोनसोयो मिन्थिदोंना मालायखौसो स्राय बुंदोंलै गावहानो गगा मोननानै दंसोयो थाथ' दे थाथ' आं जायख्लंजों थांनि थाब दे ओमफ्रायथ' आंनि नायगिरिसनामोन मेन एपिसडखौ नेक्स्ट एपिसडाव नुनो मोनगोन आरो ना बुंखानाय थाबाय बे जोंनि दिवालीनि भिडिअ लाबोनाय जादों आरो ना लोगोफोर गाज्रि मोननाङा बम गावसिजोबलागासिनो नै जोंहा एसे एनै आरोथ' भिडिअखौ नायनानै जायफोर नोंथांमोना मोजां मोनबाय एसेब्लाबो लाइक कमेन्ट्स होनो बावबानो जाबाय दे मोजां मोनाब्लाथ' मा होनबावनो आरो ना सना खिमाइनाव ओरैनो जिउआव आङो बेफोरबायदि खुसिखौ मोनफिनगोन ना मोनफिनलासो सानबायमोन नाथाय दिनै औब्रा दंना आङो र' थाथ' खमसे खम एसेथ' टेनसना खम जाबाय दे मेहेराबो फैफिनबायना एबारनिफ्राय आरो रावनिबो नोजोर दानांथोंसै
मेहेर हाथरखिनि जरिया अरायबो बेबायदिनो मिनि खुसि थानो हाथों। ओइ बिग ब्रादार, बहा थांनो ओंखारदोंलै नोङो? बहा थांनोथ' मा जेरावबो नङा, थुनथुलिखौसो दसे लायनो नागिरदों आङो। बा रे आदा बा थुनथुलिखौ बाजै जानो समायगोन माथो नोंजों। बिखौ लायनो नागिरदों, लाबोखाथारदो ना बाराबा। बिदिद्राय नङालै मेहेर। ओइ आदा, गोसोनि खोथाफोर दंबा डाइरेक्ट बुंना लानांगौलै, गिनाङा जेबो। नङाबा उनाव सोरबा बेलेगा फैबा दिगदार जागोन ना। बाजै थुनथुलिखौ फसायबा फसायना लाखा, बाखि आं दंना मेहेर दंना। थाथ'दो दे मेहेर, थांसै आङो। ओइ आदा, मोनथियोब्रा आङो, नों खिन्थायाबालाय मा जाखो। बा आदाया सिरि सिरि ना, थुनथुलिखौनो फसायमारो खोमालै बियो। हमनो हादों मेहेराबो र'। होमबाबोथ' बिनि जिउआव रावबोआनो गैखालाना, ना सोरबा दं मोनथिला आरो। दिनैथ' ओरैबायदि उन्दुलायलाङो, बमखौनो गावबाय थानोसै आङो। गावनो मोनफेराखै होननानैसो जाबाय। गावनांगौ टाइमाव गावनांगौ, रंजानांगौ बास। एसे गोबाव थैहाबनायनि खोथा ना, एसे एन्जय लाफिनसैब्रा मानसिनि लाइफनि। हेपि दिवालीलै। दिवालीलै, हेपि दिवाली। औहाय, बम बेरनायानो बेरनाय। आदा आलासि जानो थांनाया लामा लामा बम बेरदेरलांजाबासो। आं हले हारसिंबा हगार हराहाय आइ। जायखिजाया बे सानबाबुआलाय खयथासोआवथो मोनफैगोन? मोनालाय लांबाय। मोनथिनो आरो दा मोनफैया बे, फैनोसै बुंदोंमोन। आंबो बारा गोबाव नेखायाना। औ, आंबो बे सानबाबुखौ फोथायनायखायसो नोंखौ थांनो थिनहरनो नागिरदों। माखौबा? आंबो मालाय खोब आलथु फालथुजों थांग्रा नंदों नामा नों? आंबो सिनायाबा थांलाबायाना। दे, ओरैनो न'खरनिनो मानसि नालाय जेबो नङा दे, थां आलासि जाहैनायालाय मा। ओमफ्रायथ' आयै, जोंना बेबायदि जोंनाथ' खालि जायोना दिवालीबाबो, नाथाय बिसिना ना सानमोना जि मोजां मोजांनो मेथाइ माबा माबि लाजाखाया आरोना आयै। हा जोंनिजोंलाय बिसिनिजोंलाय बहाथो मिलायबायनोसै आइ। बिस्रा जाबाय मालाय गिदिर गोनां न'खरनि मानसि, जोंहा जाबाय मा होनबावनो, नोंथ' मिथिखाया होमबा? जाम्बिलाय मा गोनां मा गैयै बेलाय? बिदिनो जायो आरोना, मानसिनालाय खमिया माबाफोर थाखायो थेवबो। बेखायनो जि दं ना बैयावनो खुसि थानांगौलै आयै। आंबो खुसि थायो, जेनेबा आंहाबो जेबो बेफोरबायदि लानानै दुखु जाया आङो। नंनायाथ' नंगौ आइ। होमबालाय माथो, जोंहाबोथ' लादु जादोंना दहाय, नों मोनसे आं मोनसे, राजा मोनसे। दे आइ दे, थांना फै, गोसोफ्राबो मोजां मोनो बेबायदि फुजा दिनफ्रावबो आलासि जाबालाय दे। आंथ' जि थाङा होनबाय थादोंमोन, आंहा थेख्लाजों बम गावदों, नाथाय लांफैथारोनो। आंथ' मानाबो खालामदोंमोन। गाज्रियाथ' नङा आइ थांनायाबो, बिस्राबो सिनायखायो नालाय न'नि मानसि दे, जेबो नङा। ओमफ्राय दा फैबा मा जाहोहरगोन नों साननो? जोंनाथ' जेबो गैयालै, दहाय नों मालफवा एवनायल'सैमोन, बेबोथ' गुसु जाबाय। जोंफोरना जेबो गैया जानो हागौ आइ, माथो जाखो अब्लाबो? हांसो दावदै दङना, माथो बेखौनो एवना जाहोहरगोन आंहा। आयु, हांसो दावदैसो जाहोहरबावनोसै आरो नों फुजा दिनाव। दे माथो, गाव जायाबा जाया, जायोबा जायो माथो। आरोथ' मेगि दंना आइ। बाब रे बाब, माथो दाबो फैया फन हरनाय, मोनागोन नङाबा। हेलौ सान, बहा दङ नोङो? औ, मा जाखो, ओंखारबाय? मा ओंखारनोल', लामायाव आं नेना दंगासिनो नोंखौ। बा नंगौ, लामायावसो नेफैखाबावबाय आंखौ। नोंलाय बहा? आंनि जि मोजां दख'ना गानलायनानै एक्ट्रेसनि बायदि दख'ना गाननानै दङ आङो। आच्छा। एक्ट्रेस गानग्राफोरलायबावसो। बा हालालै होमबाथ', बोरो बहा? दं आरो जोंनि न'आव, ओमफ्राय नोंलाय बहा? ओइ, फैनोबा थाब फै, फैयाबा हले आंहा उन्दुनोसै बम गावनानै। आंखौसो नायनो लुगैथारबायदां गावहा, बेखायनो लामायावबो ओंखारखालायबाय। नै नङा माथो, बहा बोरो मानसिया? ओइ जारौ, उनथिंथ' नाहर। आयै हाबाब, सानैजों माबा बिसि फिसाय जाब्लाबो खम समायगौमोन होनदा बिसोरखौ। गाजां सानफ्लांहाय आंबो। मालायबा सानबाबुनाबा सोरबा दंखायो। आंनि फिसाजो थंगालिखौ लागोन होनदा बियो, अबाव फसायबायनोसै, खानाय थंब्रेब्रे, खानाय गोलाव लानो थिनबा लायाथ'। मिथिगौना बाबु, दहायनिफ्रायनो आं बुंबाय, दसे थाथ', गैया लामायावनो नेखाथारो नोंखौ। बा नंगौना आयं? नै सिदा नोंबो आयै, अबेनि जालायबाय बेना? गावहा बिराद नेबायना आंखौ, एसे लेट जाबाय आरोना, सरि। ओमफ्राय खोनासं नोंथ' दा, बम गावनोसै नोंसिनाव। हाबाब न'आवबो जि गावखांबायहाय बिब' फंबाय, लाजाया नोंसिनि बाबु। जोंनावबो मेरला दंलै आयं, आफाया लाबोखादोंना, ओमफ्राय गावग्रायासो गैया।
दसे हाबफैदो हाबाबो सा लोंलांदो साहाखौ लोंथ'ला नामा आयं ओमफ्राय नोंसोरनो चावमिन लाबोदोंमोनलै आङो चिकेन चावमिन आंबो जालांगोन नों बेखौ जाथ'नांगौलै थुनजुलि आं माने आजा थेख्लाजों आयंसो लाबोदोंना नोंहालाय आंजोंसो थांसिगोन ना आइजो आंनि बाहागो गैबावलायसैया अ मानो गैया जानो दंना दा दखानाव जालांसैब्रा जोंहा नांगौबा दे थांदो दे थाङोबालाय थाब थाबनो नै मोनानोसै जारला जागोन ना दा बम गावनाय मानाय थांगासिगोन आङो दा जेरैबायदि बे बाथ्राया जोंगासिनो ना हाथरखि औ थिग बेबायदिनो गोजौ अख्राङाव हाथरखिया जेरै जोंबाय थायोना आंनि हाथरखि बेबिनि मिनिनायाबो अराय बेबायदिनो थाबाय थाथों नंगौ औ आंलाय मानो थगायनो दे जेरै हाथरखिया जोङो जेरै बे दियाया जोंगासिनो ना बेबायदिनो नोंबो मिनिबाय थादोरा माब्लाबाबो दुखु जानाङा ना दुखुथ' जानाङा बुंदों नाथाय मिथियाना माब्ला सोरनि जिउआव मा जायो माथोलाय दुखु जाया सानबाबो माब्लाबा समाव ओरैबायदि जाथाय जानानै होयो आरो जोंनि जिउआव जानाय जाथायफोरखौथ' माबोरै बावनो अरे सोनु बेबी नावलाय ओरै नावलाय आं मानोबा आंनि गोसोनि गिनायानो खारला बायदिसिना साननायल' फैबायानो थासै दाबो नों फैदों थेवबो होमबा मा आं थांफिनसै माने आं फैनायखौ खुसि गैया आरो नोङो नै बाराखौबा थांफिनसै आङो ओइ मिहे जाम्बा जादों नामा जानला मोनलानो मा खालामनो नोंखौ एदावाबा बोरै जानो देनाय आं आरो आंनि बेबिजों खेलायाबा सोरजोंथो खेलायबावगोन नों बेबायदि आरो थांनो बुंबावबा ना नोंखौ आं मा खालामगोन आंनो मिथिया मा खालामगोन मानेथ' मा खालामनो खालामबानो जाबाय अबाव खालामबानो जाबाय उफ आंनि सना माइनाव बेफोरखौलाय आरो मानो सानबावदो नों बहाबा थांनो बुंफिनब्लाना आं बोरैबा मोनखायो जेबो नङा दे नों जेबो साननांलाना आं दंखायो जेराव नोंनि मेहेरानो एबार गासिबो थिग जागोन ना आं दं आं थिग खालामगोन ना आरो आंनि सनु आंनि माइनाव हेपि दिवालीब्रा एसे रंजादो आंबो फैबाय बेबो दिवालीजों लोगोसे नङा होमबा नोंनि मेहेराबो फैबायना औ मेहेर नों मिथिया नों गैयियाव आंनि जिउआदि माबायदिमोन दाथ' माथो खालामबावनो आरोखि ओमफ्रायथ' नैलै बिराद बम गावसोबायना मालाय जोंहाबो दिवालीनि एसे बम गावनोसैरा ना गियो नोंलाय गिनायाथ' एसेबां माने बिदि गिया अब्लाबो आं माबा बेदर जानो गियोना आं धारा बाथिखौनो सावगोनलै अके दे जेबो नङा आं सावगोन ना बाबु जायख्लंखौ लिंहरनाय बिसोर ओरैबायदि गावगासिनो दहायनिफ्रायनो नंगौ नामा दे दायो फंबायजों गावनोसै आदाजों गावनोसै जेरावखि दालाय बेसेबा बुरजा लाबोदों गावग्रायासो सोर बे आफायानो लाबोजोबखादों नै जोंलाय माथोब्रा जों दं बिदा फंबाय माथो दिवालीयावनो बेफोरखौ सावाबा एकदम दिवाली बायदिखौबो मोनालै अब्लाबो समायोबो ना औ जोंनावथ' बिदि गथ'थ' गैबावला थेवबो गिदिरफ्रानो सावोना बा नोंसोर सावनायानो जायो दे आंथ' गियोना ओमफ्राय हाथरखि मोजां मोनबायना दिवालीयाव जे जों सानैजों जयैनो सेलेब्रेट खालाम मोनबाय औथ' मेहेर गासैबो आफा इसोरनि अननायावनो नोंखौदि दिनै आंनिसिम मोजाङै मोजां लाबोफिनबाय नङा हाथरखि हा औ एसे उनाव खिन्थागोन आङो नोंनिसिम आं ओरैनो मोजां फैयाखै सासे मानसिनि ओरैबायदि आखाइ दङ जायनि जाहोनावसो आं दिनै नोंनिसिम फैफिननो मोनदों सोर बियो बरियाल' नांखाबायलै बम गावनायजों बा एबारथ' आं बा दङ बमा गासिबो बमखौनो गावजोबगोन ओइ मेदामजि बेसेबां बम गावबाय थाखोलै मा मोजां मोनो आरो दिवाली जाहैबाय जेराव सानो एसे बम समबो गावनांगौ होमबा न' सिङाव दरजा फांथेना मालायफोर गावनायखौ खोनासंबाय थानोसै ओइ जायालै नोंजोंबो बयबो रंजायो रंजानांगौ टाइमाव रंजाखायाबा देनां थैबा माखौबा रंजालै नै आबा बेफोरबायदि गाज्रि रावखौ आरो दा बुंसै मेहेर बेफोरबायदि रावखौ बुंनांला नोङो मानो बिदि बुंबावदों दे ओरैनो नों थैनायनिफ्रायनोथ' बासायना फैखादों देलै गिनाङा दे सरि आइ एम रियेलि सरि धारा बाथियाबो जोबनोनो रोंला माथो बे लागायनायानो लागायनाय नोमफ्रायाबो जि गोदान लाबोसोदों गावहाथ' गावनोनो थाङा आंबोथ' बेफोरबायदियाव गैलाहाय गथ' गोरलै बायदि नांथाबाय थायाहां बेफोरबायदियाव मा गथ' मा गेदेर मा उन्दै आयै रंजानाय टाइमाव हो जोंनि आन्टि रंजानायनि जेबो थाङालै मानसियालाय बेसेथो टेनसन थाबाय थानोब्रा रंजानायफोरजोंसो एसे दुखुफ्रा खारोना एकदम राइट बेखायनोथ' सान नै ओइ दोनदोलै थुनथुलि गाबोन गावदोलाय मा गाबोन मा समफोरब्रा जि दं दानो गाबोनबा मा थिग आंनो बमफोरजों रकेटफोरजों उरायलांफाबा ओइ
बेबायदि जायो नामाब्रा थुनथुलि दे आंबो खेरेन्दाय सावसैलै खेरेन्दाय बम बुम दे गथ'फोर नोंसोरनो जि सावनांगौ बम फुथायनांगौ ना मा खालामनांगौ दसे रंजादो सावदो बमफ्राबो ओमफ्राय मेथाइ एसे जानोसै ओंखाम जानोसै हो मोजां बानायखाबाय नै नोमाजों आंजों जागोन दे जुरिमाम जागोन नोंबो मोनसे थरसे गावहरलै बुहुतफ्रा खारथोंसै आयु जानाय नङाहाय आबा नोंसोर खावनायानो जायो नोमा मायाखौ थिनहैनो थांनाय गावबासो बियो ओइ सना बेबि नोंबो एसे बम गावदोब्रा थरसेसो गावहरलै आंथ' हले बेखौसो फुथायसिगोन दे माबाफोर खोमाफ्रा गियोबा माबानानै लाखा ओइ जुदाथार आखाइ मानि बम फुथायनो नागिरो ओइ सानजों फुथायनोसै दा थ' फुथाथिनसै एसे दुब्लिथिं नाङालै नाङा ओइ गावहैदोलै हारसिं आं थांथ'वालै मा सिखियो दिनै आयु हाबा जोंनि नायगिरि सनामोन आं योखिमोन जोंनि फाग्लि गोसो फेमिलिनिफ्राय नोंथांमोननिसिमबो बयनिसिमबो भेरि भेरि हेपि दिवाली दे नोंथांमोननि सेराव दसेबाबो नुजाफैबावलायबाय नै जोङो आरो आंनि नायगिरि सनामोन कार्टुनब्लाबो जोंबो एसे एनै सेलेब्रेट खालामबाय दे गाज्रि दामोनसै जोंखौबो जायखिजाया सनामोन आं योखिमोन मेन भिडिअआ माने गाबोन फैगोन आरोना मेन भिडिअआथ' दहाय मोनसे होखांबायमोन नालाय आरो गाबोन लाबोनोसै मोनसे दाथ' गोलावबो बानायनांगौ जायो नालाय आरो एसे खस्थ'बो जायो दिवालीनि भिडिअखौनो जों दसे समखिनि लाबोबाय लोगोफोर अब्ला नोंथांमोना नेक्स्ट एपिसोडाव नुनो मोनगोन अब्ला सनामोन खिन्थाहरलायदो भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों आथ' नैलै थुनथुलिया बिथिंजों नै बिथिं एसे जुम खालामदोलाय दा आयु गावखौ नुवा जाजां गिथारबावदों भिडिअआव नै नों जाम्बा आं बम लालायना थानाया ओरैनो थादों मागोना एसे जोंनिया माने आंनि सनामोनाबो नुनांगोन आंबो जे बम गावदों बम लादों थुनथुलियाबो जे बम गावो ओइ केमेरामेन फकास खालामदोब्रा दे गाइसमोन नै मा बम गावखो सोर आं बायदि थुनथुलि बायदि नों बायदि रावबो एथ'बां गावालै थुनथुलि रावबो एथ'बां गावा आरे आं गाइसमोनजों रायलायदों एसे थाथ'ना नों हाथरखिखौ नायलाय हनै हाथरखिखौ बेसे दद्र थादों मालाय थाबाय आरो माथो जाखो मालाय बेहा गावनि गोसो दे जेखियानो जाया लोगोफोर थुनथुलिनिफ्रायबो हेपि दिवाली दे जोंनि फाग्लि गोसोनिफ्राय फाग्लि गोसोनि फाग्लियानो नोंनोब्रा माथो जेबो नङा दे सानो थंगालिबाबो जिबाबो गोसोफ्रालाय एसे थिग थाबानो जायो नङा होमबा सनामोन जोंनालाय बेबायदिनो एदावलायनाया जाखायो नङा होमबा जेबो नङा दे जेबो साना दे नोंथांमोनाबो गाज्रि मोननाङा दे अब्ला थाबैनो मेन एपिसोडजों फैगासिनो जोङो लोगोफोर नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनसिगोन दिनै बेनोसै हेपि दिवाली बयनिसिमबो आयौ मा जाखो बेफ्रुबाय बमा हेपि दिवाली साना बहा थांखो सान नोंनि बमजोंथ' उरायबाय हनै आदाया ओइ सान मा जाखो